एदे खर'आ पापि राहुलनि थाखायनो आं लोमजालायलांबाय। राहुल आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांदों सानाखैमोन आङो। नै आं नोंनि थाखाय लोमजालायलांबाय। नोंथ' आरो अबाव फन हरबावनो। आं थैबाबो लोमजाबाबोथ' नोङो आंनो फन हरखाला। नोङो आंखौ मोजां मोनफिनखाला। आइमोना मोनथिबा मा सानगोन? आंथ' आइमोननि सिगाङाव बेसेबा दुगि दिन्थिदोंमोन। दा मा जागोन? आइमोना बेसेबा बुजायखादोंमोन आंखौ। थेवब्लाबो आं लायासै। दिनैसो आं फस्थायबाय राहुलखौ मोजां मोननानै। आइमोना बुजायनाय समावनो जुदि आं बिसोरनि खोथाखौ लानाय मोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। आं दा न'आव थांबाबो मा मोखांखौ लानानै थांगोन आं? आंनि मोखांखौ दिन्थिनो हाला आङो आइमोननो बिबादिमोननो। आं खर'आ आंनिया सानै हें जाजोब्बायलै। आंनि खर'आ गुदुं जाजोब्बाय। आं मा खालामनो? मुलियाबो खाथिला। लोमजालायलांबाय आं। दाइमोन मा नोङो बेफोरबायदिनो थाबाय थानोसै नामा? जेबो जाया लोङालासिनो। आनै आं लोमजादोंलै आनै। आंनि खर'आ जोबोद सागासिनो आरो सानै खर'खौनो बेसेबा गुदुं मोनबाय आं। मानोथ' सानबाय थाखो दे नोङो? दे बावलांदो नोंबो। मानसियानो माथो हामग्लिजोब्बाय बेथो नोङो। बेफोरबायदिनो थाबाय थानोसै नामा? थां एसे ओंखाम जाहैदो थां। दहायनिफ्रायनो माथो जेबो जायाखै। गोसो गैया आंहानो जेबो जानो। बेफोरबायदि गोसो गैया होनबानो जागोन नामा? निजिनि देहाखौबो एसे नाय मिथिगौना? हामग्लिजोब्बाय माथो। बेफोरबायदि सिन्था खालामबाय थाबा सानबाय थाबा नोंनि खर'आ बांद्रायसो हें जालांगोन। नोंनि खर'आ बांद्रायसो सागोन मिथिगौना? नोङो साननांला बेफोरखौ जेबो। जालांबाय बावलांदो आरो। आनै आं बेसेबा बावलांनो नाजाबाय नाथाय बावलांनो हायाखै। मानोबा राहुलखौनो गोसोखांबाय थायो। आं सानाखैमोनलै आनै। आं दा मा खालामनो? नोंहा खाफालावनो गैखाया नालाय। नोंहाबा दा खाफालाव सोर जाना दङ? आंनि खाफालाव रावबोआनो गैखायालै आनै आं मिथिगौ। आरो आङो जिउआव रावखौबो मोजां मोनलाबो रावजोंबो हाबा जालाबो। सेंग्राफोरनि हौवाफोरनि मोखांखौनो नायखाला आङो। दे खिजानि नोंनि खाफालाव बेनिख्रुइबो मोजांसिन हौवा लिरनाय दङआनो। ओहो गैया आनै। आंनो रावखौबो नांला। जायखौबो आङो फोथायदोंमोन बिसोरनो आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। आङो रावखौबो फोथायनो हाखाला आनै। आनै आंनि खर'आ जोबोर सादोंलै। आं उन्दुथ'नोसै। लोमजालाय लांबाय बेथो नोङो सानै मानो एसेबां सानगासिनो नोङो? दे उन्दुथ' र' आङो मुलि लायनि र'। आरो ओंखामबो जायाखै माथो। ओंखाम जायालासिनो मुलि जाबाबो उदैयाव हमगोन। र' आङो ओंखाम एसे खुरना लाबोनि। आनै हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनबा आं नोंनो सानसेबो मोजाङैनो ओंखाम ओंख्रि संना होनो हायाखै। नोंनो बांसिन संगासिनो। आनै आं जोबोद टेनसनाव दङलै। आं जोबोद दुखुआव दङ। बेनिखायनो जेबो खामानिखौनो मोजाङै मावनो हायाखै। आनै नों एसे बुजि। दे जेबो नङा दे। जेखि जाया नोङो सानबाय थानाङा। नोङो राहुलखौ बावलांनो नाजादो। बेफोरबायदि बालाय मा जाबावनो? जेबोआनो बैसो जायाखै। 30 बोसोरानो जायाखै। नकथा सेंग्राफोरनि थाखाय एसेबां साननो लागा मा दङ? मोजाङानो नंखाया बिसोरो। बाद हो बेफोरखौ सानबाय थानांला। र' आङो ओंखाम खुरना लायनि। आइदै खर'आ साग्लिजोब्बाय। मबाइलखौनो लानो बाबाय आङो। मबाइलखौ नुबानोथाय लाइमोनखौसो गोसोखांबाय थायो। लाइमोनखौसो फन हरफ्लांबाय थानो नागिरो आं। सम सानो दानो फन हरनानै रायज्लायनो नामा होननानै। नाथाय आइनि थाखाय हरनो हाया आङो। मा जाबावदो? आंनि लाइफखौ आइयानो धंस' खालामना होबाय। आंनि खुसि आंनि रंजानाय गासैखौबो आइयानो गैया खालामजोबना होबाय। लाइमोनाबा ओंखाम जादोंना जायाखै? ओरैनोबा आं फन हराबानो बेसेबा दुखु मोनना थायो बियो। ओंखामखौनो जानो नागिरा आं फन हरागोलागि। दाथ' आरो आं ब्रेकआप होबाय। आं दा मानसिखौ खबर लानो जोबोद लुबैदोंलै। आं दा बोरै खबर मोननो लाइमोनखौ? सोरनिफ्राय? दानो हरनो नामा? नाङा राहुल नाङा। नों लाइमोनखौ फन खालामनाङा।
गोसोखौ हमथाना लाखि। नङाबा आइया सुसाइड खालामनोबो हानाय। ओरैनोबा आइया बेसेबा अख्राखा। आइनाबो खर'आनो बेसेबा गुदुंथार। रागावनो जुदि सुसाइड खालामफ्लांना होयो सेस गिखांनायबो मोनो। आंनि लाइफखौ आइयानो धंस खालामना होमारबायलै। मा जाबावगोन आं दा? आंथ' दालिमखौ हाबा खालामबाबो मालाबाबो अननाय होनो हानाय नङा। दालिमा आंनिफ्राय मालाबाबो अननाय मोनखानाय नंखाया। मानो होनबा आंनि गोसोआव लाइमोनल' दं। आं लाइमोनखौ अराय सम मोजां मोनबाय थागोन। आं थैनायालागै लाइमोनखौ बावलांनो हानाय नङा। आइनि थाखायसो, आइखौ थैजानो गिनासो आं बेफोरबायदि खालामनांगौ जादों। नङाबा आं बेफोरबायदि मालाबाबो खालामामोन। आं मजबुर। लाइमोन सना आंनि, जों सानैना मा जाबावगोन? आंथ' मालाबाबो सुखुआव थानो हानाय नंला। बै दालिमखौ आं थैनायालागै हिनजाव गनायना लानो हानाय नङा। हाबा खालामगोनबाबो आं आइनि थाखायल'। नों मा सानदों दालिम? नों आंनिफ्राय अननाय मोनगोन सानदों नामा? ओहो, नों मोना। थैजासिम आंनिफ्राय अननाय मोना नोङो। हेलौ। मा खालामदों नोङो? बेफोरबायदिसो फन हरनाय लोगो लोगोनो रिसिभ खालामनांगौ। नों मानो फनखौनो रिसिभ खालामला हो? आरो मानो सानफ्रोमबो फन हरला नोङो आंनो? बिबारि, मा आं नोंजों सानसेया रायज्लायबाय थानांगौ नामा? आं नोंखौ आंजों सानसेया रायज्लायनो होआखै फोजोंसार। थेवब्लाबोथ' सानसेयाव खेबसे नङाबा खेबनैबाबो फन खालामनो हागौ ना नोङो? आं हरबाबो रिसिभ खालामा आरो आं हरनायखौ मोनथिनाबो नों हरफिना। मानो? मा जामारदों फोजोंसार? नों मानो दाबो बुंना लाया? जेबो जायाखैलै, नों मानो बुजिया? माने आं दानिया रायज्लायबाय थानो बायोथ'। थेवब्लाबोथ' आं नोंखौ गाराखैना। आं नोंखौनो मोजां मोनो। नों मानो एसेबो बुजिया? आं रायज्लायबाय थानो बायो, मिन्थिगौना? आरो आं आजिखालि गेम गेलेयो मबाइलाव। नोङो गेम गेलेबाय थानायखायनोथ' नोङो आंजों रायज्लायला, आंखौ केयार खालामला। नों गेमखौ डिलिट खालामदो दानो। नाङालै, आं गेम गेलेनानै जोबोद मोजां मोनग्रा जाबाय। मा नोङो दासो बोरै मांग्रां सिगांलाय माथो नों गेलेनानै थाङामोन? मा गथ' गोरलैफोर रखम गेम गेलेयो नोंलाय? गेलेनाङा। गेम गेलेबा बिदिनो। जागोन दे, साननैसोनि उनाव डिलिट खालामगोन। दे होमबा दा दोनथ'नि ना? आं गामियाव फैदों र'। दे, दायो फन हरदे आरो आं हरबा रिसिभ खालामदे। दे सना दे। दे, जागोन दे। गेमनि थाखायनो फाग्ला जादों बियो। बेनिखायनो मोजाङै रायज्लायला बियो आंजों। गेमनिसो फाग्ला जाबाय दा बियो। मा जाबावनो थै। लोगोनि आब'? बिबारि, आं फैदों र'। बिबारि, आङो नै दानि बावैसो सकनिफ्राय फैदों। ओमफ्राय आङो फोजोंसारखौ नुदोंसो। मा नोंखौ खबर होआखै नामा इयो? मा होनदों आब'? फोजोंसारखौ नुदों? फोजोंसारालाय माथो आंजों दासो रायज्लायखांबाय। गामियावसो दङनो। ओहो, गामियाव नङा। नै आं दानि बावैसो नुदों, गजा सकआव नुबोना फैदों। गजा सकआव ओंखाराखै आरो बियो, बाइकजों बैजाबा थांबाय दङमोन। नंमारगौ आब', नों फोजोंसारखौनो नुथारनाय ना? आं माबा फोजोंसारखौ सिनाय हाया नामा? फोजोंसारानो मार बियो, फोजोंसारानो। ओमफ्राय आब', हारसिं ना सोरबाफोर दंमोन? ना सोरबा सिख्ला दंफायोमोन बेजों? गैया जाम्बिलाय, हारसिं। मा नोंनो खबर होआखै नामा गजा सकथिं फैलायनानै? दानि बावैसो फन खालामदोंलै बियो आंखौ, न'आवनो दङ होनदों। आयौ, आं नुथारदोंहाय बिबारि, बित्तानोबो। 20 मिनिटसो जाबाय खोमा आं नुनाया। आं सकनिफ्राय मोनफैनाया 10 मिनिटसोल'सो जाबाय। नोंसानाव डाइरेक्ट फैखादों आं बेखौ नुनानै। मा नोङो आंनि बाथ्राखौ फोथाया आरो? दे सोंनाय नायनाय। नङा, फोथायदों र' फोथायनाय आब'। थेवब्लाबो माने दानि बावैसो बियो बुंदोंमोन गामियाव दं होननानै। बेनोथ', दे फन खालामनानै सोंहरनाय। र' रिसिभबा खालामगोन ना खालामा? रिसिभ खालामालै आब'। हरबावनाय। माबा गेम गेलेग्रा जादोंनो आजिखालि, फनखौनो हमनो नागिरा। आयु, जाम्बाया मानो बेफोरबायदि खालामो? नाय हरबावनाय खेबसे। गैयालै आब', नै रिसिभखौनो खालामाखै। मानोथ' रिसिभ खालामाखै बिबो जाम्बाया? नोंखौ मानो थगायखो बियो? थगायनाङामोन माथो। मोनथियालै लोगोनि आब', माबा मानसियानो सोलायबाय, सिगांनि बायदि नंला। आं फन हरबाबो रिसिभ खालामनो नागिरा, ओमफ्राय हरनायखौ मोनथिबाबो हरफिना। गेमनिसो फाग्ला जाखो ना मानिसो फाग्ला जाखो? आं हमनोनो हाला मानसिखौनो। दे दायो रिसिभ खालामगोन खोना दे।
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा नै आंहा दिनै खर'आनो सालायबाय आरोना लोगोफोर। दिनैल' नङा मैयाबो सादोंमोन आंनि खर'आ, थेवब्लाबो मैया खस्थ' मस्थ'यैबाबो भिडिअखौ एसे गोलावै बानायदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दिनै बानायनो हानाय नंला आरो। लोगोफोर खर'आनो दुरबलथारलै आंनिया, बांद्राय डायलग मारिबाय थाबाबो खर'आनो गुदुं मोनग्लिजोबनानै खर'आनो सायो आरो आंनियाना। बिदिनो दावरावफोरावबो थानो हाया आं लोगोफोर, दसेनो खर' सायो। ओमफ्राय हाबाफोराव थांना फैबाबो खर' साफैयो न'आव, ओमफ्राय बेरायनो थांबाबो न'आव फैनानै खर'आनो बेसेबा साफैयो आरो आंनियाना, खर'आनो बेसेबा दुरबल। माने लोरबांथार आरोना आंनिया खर'आ, दसेनो सायो। बांद्राय मिनिबाय थाबाबो खर'आ सायो, ओमफ्राय बांद्राय रायलायबाय थाबाबो खर'आ सायो आरोना आंनिया। मा खर' आं हमनोनो हाया, एसेबां दुरबल। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। गाबोनो एसे गोलावै हगारनो नाजागोन आरो ना। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ एसेबाबो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।